हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय आं नोंथांमोनजों दिनै मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों बाबुनिनो ओरैनो माने जोङो न'आव थांदोंमोन ओमफ्राय बाबुआ बिबैनियाव थांनो मोनबाथाय बिराद मोजां मोनो लामायाव थाबायनो आरो जायगा गुवाराव गेलेनो बिराद मोजां मोनो आरोना बिदिब्ला नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला नायदो आरो गोसो गैयाब्लाथ' मा होनबावनो जिखुनु नायलांदो आरोना भिडिअखौ नोंथांमोना बाबुआ बिराद मोजां मोनो थाबायनो नै बिथिं फैबाथाय न'आव जों बिबैनाव फैबाथाय एकदमबारे ओरै थांलाय ओरै फैलाय थाबायनो बिराद मोजां मोनो नै खि होनदों खि लामाथिंल' फैनो नागिरो नै लामा माबासिमसो खारलांदों हनै रुपु रुपु बहा थांनो रुपु आबैया इनो लिंहरदों आबैया माबा एवबायनो साहा लोंसै बाबाया लांनो फैगौ थांसै थाङा नों न'आव थाङा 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 न'आव थाङा नै जा औवा गोजा बियो मालाय हारसानिसो दाना मालाय बिसोरो जा औवा लाखिनो मोजां मोनो खोमा बिराद औवा थानाय नुयोना बिसिनि हारसा गामिफोरावबो न'फोरावबो बिरादनो दाना मालाय नै बियो जोंनिया बिसिनिया एकदमबारे आवगोलनिफ्रायनो औवा थाबाय नै सरब माबासिम बेयावसो फैनो नागिरबाय थादों बियो थांनोनो नागिरा बाबु मेंलायलायबाय आंसो नों हायालै सना बेयाव गाखोनो हाया नों जोंनियाव जा औवा दङ दाथ' खम जाबावबाय आवगोलाय जोंनाव मानसिफोरा मोनाबा एसे खोमसि जायोना ओमफ्राय नोंस्रा गिया नामा होनलायलायोमोन खोमसिबाबो स्रांबाबो गावनि न'आ न'खाना मानो गिनो गावबागाव न' लाइट साइट थानायावलाय मानो गिनो आवगोलनियानो थाबाय दाथ' सोलायजोब्बाय गासिबो एसे लामाफोराबो ओमफ्राय नैबे लामा माबायाव औवा दंमोन दंनाया बिराद ओरै माबानाय ओमफ्राय दा गैला थालिरा नै बाबाया एक्समास ट्रि लाबोना गायफैदों देरबाय सिगाङाव आं थानायावनो गायदोंमोन औवा जोबमोन ओरैबो औवा ओमफ्राय लामाया एसे दस्रामोन दा दस्रा जाबाय सोलायोना बेनो बे थाबाय थाया